आयौ धौ फैदों भटनि जेरैबो बार बारदों इलेक्सननि जिन्दाबाद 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 नाथाय आं नुयो जेरैबो जोंनि बर'नि थाखायसो मुर्दाबाद थांनाय 2023नि 26 मार्चआव दुथांफोर थगायजानानै जोंनि गासैबो ट्राइबेल बर'फोर दिसपुर सलौ ख्रिस्टियान ट्राइबेलफोरनि ट्राइबेल स्टेटासखौ मुर्दाबाद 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 नाथाय आंबो गोख्रों ख्रिस्टियानखाय 28 मार्च 2023आव आं जेखौ रोंगौ जेखौ मिथिगौ थाथाब बोदला बोदलायै नर्म्सफोरखौ आं बुंबाय सोर ट्राइबेल नंगौ सोर ट्राइबेल नङा सोरखौ बोखांनो हागौ सोरखौ बोखांनो हाया आयौ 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 बुंबावबाय दिल्ली सल' आं बे समाव बुंदोंमोन इमिडियेटलि मोनसे प्रेस मिट खालाम ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि उथुमाय क'क्राझाराव जोंनि बिटिसिआनो खरसा खालामगोन 1 लाख 2 लाख नाथाय जायाखसै रायलायनाय समाय गैया रायलायनो आयौ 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 भटनि समाय जिन्दाबाद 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 नाथाय जोङो दिनै जोंनि ट्राइबेल जेनाखि खथायावबो सेजाजोब्बाय हनै लोब लोब एन्टिफ्रा बिजाथि होजोब्बाय आयौ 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 जोङो बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 जागायनायनिफ्राय आंबो दंमोन साखि जों बर'फ्रा दंमोन साखि नाथाय दिनै जोङो 50-50 नङा जोंनि बर'आ दिनै 50-60-70 मोनब्रै मोनबा जोङो दिनै गावनानै थांबाय आयौ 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 हनै जोंनि बिर जोहोलावफ्रा बावसोमदोंमोन लेवादनो मा होनो मोस्रोमफोरनो थाम्फैफोरनो थै होदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस बुंदोंमोन बलिदान होदोंमोन गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांबाय आयौ आयौ हनै एग्रिमेन्ट जाबाय दिनै जोंनि जोहोलावफ्रा बिर जोहोलावफ्रा जेलाव थानांबाय गग्रायावहाय दालि ओंखाम जानांबाय आयौ आयौ बे सानब्रैनि उनाव जुदि सोरबाया जुदि बिटिसिखौ दखल खालामोबा आं नुदों सोरबा हनै लावगा लावगि मेनला मेनलि हायथा हायथि गोसोम गफद जोंनि बर' जाथि थांनांगोन दालिनि ओंखाम जानो गग्रायाव आयौ आयौ भटनि बार बारदों दाबो दङ समाय दङ सानथाम सानब्रै जोंनो नाङा दिनै गाबोननि जिनाखि टेक्न'लजिकेलि हाइयाव हेल' होनबानो जों दिनै ज' जानो हायो बेनिखायनो आं बुंदों दिनै जों बे सानब्रै सानब्रैयाव जोङो ज' जानि खमा होलायनि अनलायनि अब्ला जोङो बासायनो हागोन बिटिसिखौ जै जै जागोन जिन्दाबाद जिन्दाबाद आमिन आरोबाव आं बुंगोन young people rise up right now this is the time for our Boro people to fight with wrong people we should not compromise by knowingly don't ever follow the worst things but by faith and love rise up youngster this is in your hand new young generation खौसे जा बर' जातिखौ बासायदो